Hello guys, welcome back to my channel. Angni channel gaसैखौबो बरायबाय. जोंहा दिनै 4 day. ने मा? ABCD होनगोन ने? स्कुलाव मोजां? बेगखौ बागनो हागोन ना हाला? हादों? ओके. आंना फिसाजोआ प्रि नार्सारि फार्स्ट स्कुलाव हाबजेनबाय बे बोसोराव. फैदो. आयौ नै लामाया मैलाखाय. थाबायला हनै बे आनो मुगैबाय. ओइथिं फै. ओइथिं फै. Ay, अयथासार मुगैयो. Wow. सनाखौनो जि समायखायो. नै साइड ओरै फै. Mami. Wow, nice mami. Mauzi. Sekolah dong na gaya mauziaलाय? Dong. Tuh, सैमा दं ना गैया मावजियाव? माबा स्कुलाव? दं. मेमा मोजां ना गाज्रि? गुड. वाव, नोंनि मेमा? नोंखौ अनो ना अना? अनदों? बे मावजि? अके. जि मोजां मोनदों स्कुलाव. मेमा गुडनो. मावजि? बाय. जि सनालै आंनि फिसाजोआ. ओरैबायदि सना माने बुनो नागिरबा मामि प्लिज होनलायना आखाइ खबजोबनानै बुजाया. अनथावथावनो दुस्थ' खालामनानै. ओरैबायदि एक्टिभ ओरैबायदि सना बेबायदि गथ' बहा मोनबावगोन? मा? नोंखौ मोनला ने जेरावबो? नों बायदि सनाखौ ने? ने? थेंक इउ होनदो. आबै? आयो अबे आबैयालाय? मा खालामदों आबैया? आबैया? गासैखौबो आबै बुरि नुबानो आबै. सब बुरि नुबानो आबै. फै. औ आबै सना आबै. आबै ना होनलायदों. न'आव आबै दं? नोंना आबैया बोलो? दं. नों आबैजों रायलायना रायलाया? रायलायो? अके. नों गुड गार्ल? मावजि? स्कुलाव दं. फै थाबायदो टाइम गैला. टाइम गैला मा? खारदो टाइम गैला. जि सना. फै फैदो. आयौ सोर बिलाय? What is your name? What is your name? नोंना नामा मा नाम? हैनो गारि फैदों साइड. नोंना मा नाम? ओइथिं साइडआव थानांगौ दा इलाय इथि फै. नोंना मा नाम? नामबो खिथायाहाय नोङो. हा? मा? माया गिसि? बे गिसिखौलाय मानो नांगौ? मैलाखौलाय? लामायालाय गिसिबो जागोन दा. फै. Boni, see there. बोला पापा को बोला. Come. चलो. School चलो. Where is your bag? Good morning. Good morning sir. Okay, take your bag. एक्स्ट्रा डालने को मेरे को डस्टिंग करने को अच्छा होता है. ओके ठीक है. वो आराम से सुसु पोटी करता है. फुल रिमूव करने को जाता है. बाय माँ. मम्मी बाय. 100 ड्राफ्ट डालना. ठीक है. ओके. हाँ हो गया मैडम आपका. दिनै 4 day मामानि स्कुला. गाबोन समफोरनिफ्राय गैलालाय समबारनिफ्रायसो. आहाबो डिउटि थांखानोसै. अलरेडि अलमस्ट टाइम जाबाय. हेलौ सार. See